फाग्लिसो गुरनाय गोमोनलाबायनाय दाख्लै मास्टारजों सोंहर जालायनाय थेट फाग्लि थेट फाग्लि माखौ गुरनाय थाखो थुजा थांसै टाइम जाबाय देहाय आब' थाब थाब लुगोरदो दे आगै लोंग्राखौ लोङाबा माथो मा मोनलाय लांथारबाय लों औहाय आब' बैसो थानायाव लोंखानांगौ लोंग्राखौलाय लोङाबा माथो दे आगै दे होमबा नै आब' नोंस्रा लैथोमानि बिहामजो लायनायनि बाथ्राखौ दाबो सानाखै नामा औ आगै बाथ्राखौ आंबो सानबाय दंखायो मालाबा सोरबा गैजारिङिनि फिसाजोखौ लाना फैफ्रांबा जारला जागोनहाय नोंस्रा आदैया खोनासं आगै आंनि फिसाया आंनि साननाय बायदि बिहामजो लाबोआबा उनाव फस्थायगोन बियो अ आब' होमबा बाथ्राखौ सानखाजोब्बायानो माथो साननायल' नङाहाय आगै नैबे सिंखावरिनि गोसोआ जिबौ गोराननि बिस बायदिसो मा सानदों दे आगै लोंनायाव गोसो हो अहाय आब' दे आगै थाब लों आं सल' दामसै नै आब' लोंखांबायानो नै आगै मेथाइया मोनबाय दे उथिदो जानजिफ्रा थेबस्रोखादो मोसाथारनोसै ओइ फाय बै सिख्लाफोर सानै फैनायखौ नायबाब्रा बहा बोरो ओइलाय माथो बिसोरसो माथो आं सिनायखायो ओइ दख'ना आवजार गाननायखौब्रा आंनो बानायना होदो मा नांगौ होथारगोनलां साला आंनो फसायो आरो बेनो माबा मोनसे बुद्धि खालामनोबाबो लागोनलां बेखौ र' रथ'लाय जारौ बहाबाफोर थांनो नागिरदोंमोन औ आदा बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय आदाया सोरमोनबा आरो माबाफोर गोनां खोथा दं नामा जारौमोनखौ बे लामाजों फैबाय थानाय नुनायखाय सोंदोंमोन आङो बहाबाफोर थांगोन नामा साननानै औ जारौआ गाज्रि मोनाबा नोंनि नाम्बारखौ होलांनो हागोन नामा अ मानो गाज्रि मोनो दे ला दे जारौ बुं 09996112101 दे बिदिब्ला जारौ औ दे आदा बाय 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 बे सिख्लाया गखालालै दाथ' मबाइल नाम्बार मोनबाय र' नायनोसै मारै जाखो खबरफ्रा लाबाय बन्दु दे मबाइल नाम्बार ला दे हरदो होनबा गैला 93864593 जाबाय फट' मा बुंनो थांसै औ बन्दुथ' दैमु ओ दैमु बै न' सिंनि बेगा लाबोलाय अफिसाव थांसै आं नै बेगा दा अफिसनिफ्राय फैबा बेदर एसे लाना फैफा समानो थोआलै नों लाइब्रेरियाव फैबा दायो नै माथो बन्दसो फैदों औ आंसो फैदों नै आं अफिसावसो थांनो ओंखारबायमोन नोंबा जेराव थां बैयाव जिरायहैदो बेरायफैलायबायलां बाजै ए माथो आगैसो फै जिरायफै दे बाजै नै आगै बेहायनो जिरायथ' आं साहा लायनो नांलायला बाजै नोंजोंसो रायज्लायनो फैखादों आं दे जिराय बाजै बाजैया माथो दाबो साफायैनो दंथारो मोनबा लाजागोन थै फाग्ला नोंबो मा बुंबाय थायो बाजैया माथो दाबो साफायैनो दंथारोब्रा मोनबा लाजागोन थै फाग्ला नोंबो बिबाजैखौनो मा बुंबाय थायो दुनियाव मेरला हिनजाव दङ आंखौसो नुबाय नोङो ए बिहामजोनि आखला बिदिसो आंनि फिसाला गैयि समखौ नायनानै बेबायदि गुबुन हौवा लानानै स्रें स्रें रायज्लायबाय थानो आयै नों साननाय बायदि जेबो नङा अ बिदिब्ला दानिसो आंनि मेगनजों नुदों खोमाजों खोनादों बेबो गासिबो नंखाय आयै नों मानो गोरोन्थिखौल' सानो नों साननाय बायदि जेबो नङा थाजानाय नङालै बेयाव गिनोबाबो
आइया सिन्देला लाफिनांसिगोनलै दायखौ मावनानै सुखुमानो सानदों नोङो सुनि हिनजाव लाजिया नोङो नै नोङो आइदै र' सालि नोंखौ माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो बे न'निफ्राय एरन हरथारगोन आं नाय नोङो नाय आगै गया जादो औ दे नै आब' नोंस्रा मोजां न'खरनि बिहामजोखौनो मोनथारगौमोनहाय औहाय आगै बाथ्राया सैथो नैबे सिंखावरियाबो बिहामजो महरै दासिमबो गनायनानै लानो हायाखै नै आब' आंनाव मोनसे खायदा दङ नोंहामजोखौ फुरनायनि दे आगै बिदिब्ला खामानियाल' जाथोंसै नैबे सिंखावरि थासान्दियाव रांनि थाखाय जेबो जिंगा दासि खामानिखौल' मावदो दे आब' बिदिबा खामानिखौ गाबोननिफ्रायनो जागायजेनसै नामा औ गाबोन समनिहानिफ्रायनो जुरि थानसै होखारहरथारसै गोबाव दोनला नै लैथोमा आदै बहा थांनो फैदों ए मादै अफिसावसो थांनो फैदों रुथ'हाय आदै मामोन मादै नै नोंहा माथो हिनजावा गुबुन हौवाखौ लानानै नों गैयि समाव लाइन मारिबाय बेफोरखौ मा बुंलाबायदों नों मादै आंनि सिगाङाव बेफोरबायदि बुंनाङा आं थांसै मादै बहा थांनायमोन बाजै नै आगै बाजार खरस लांफैदोंमोन ए आदायालाय गैयामोन नामा बाजै नै गैया नोंदाना अफिसानो मोनालायो फैदो बाजै आंजों थांथ'ला आगै खाथिखा थाबायनानै गाखोदो बाजै माथो जानोखाय गाखोदो बाजै गाखोदो जेबो नङा खाथि खासैमोन थाबायनानै थांजासिगौमोन दा आगै बाजै माथो जानोखाय ए दैमुनि आखला बिदिसो बिदिब्ला मादै बुंनाय बाथ्राया सैथोमार र' नों न'आवल' मोनहैथों नायगोन आं नोंखौ सालि नोंखौ खायदा बोराय खालामथारनां र' सालि नोंखौ आइदै गोलैबाय आंखौ गोलैबाय होरो दादां बाबा लैथोमा आंखौ नै खोलैबाय आंखौ बिहामजो नाख्लायबाय मा जाखो आंखौ बिहामजो नाख्लायदों बाबा आंखौ बिहामजो नाख्लायदों आइदै साजोबथारबाय सिनस्रियानो जबायसो खोमा आइदै दादां नोङो सालि आइदै लैथो आं आइखौ नाख्लायाखै बिदिबा आइया नंखाय बुंदों औ आइया नोंखाय बुंदों दैमु नों एसेबां साहस जाबाय आइखौ नाख्लायलायनायखौलाय लासै लासै सहाय लासै लासै दा फै नोङो लासै लासै थाबाय लासै लासै
खावसेयानो जबायसो खोमा इदै बाबा फुथारदो बे जागोन आइ र' जागोन दा दोनथारसै ओंखारलां रा बे न'निफ्राय दानो ओंखारलां बिदि दाखालाम दा फै नोङो सुनि मानसिया दानो ओंखारलां बे न'निफ्राय थाबैनो ओंखारलां आरो फैफिनला जोंहा लैथो